दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20 खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि पिएमवाइनि न'खौ जे सौगासेयावनो माने थब्लं थांहोनो हागोन सौखानो हागोन होनना बुंदों दा बेयाव बिथाङानो गावनि जेनो सौनाय नायथों पिएमवाइनि न'खौ सौनाय नायथों आरो सौनानै जुदि सौफ्लं मारनो हायोब्ला अबानिया जोंबो बेखौ मा होनगोन मोजां नङा बे न'आ मोजां नङा होननानै जोंबो बुंनाय जागोन नंमारा जों अबानिया बेखौ गोदानहै जोङो नायबिजिरनानै जोङो बे न'खौ हयथ' जोङो गोदानहै माने लुफाफिननो होनाय जागोन।